जोङो रायलायनानै बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी सारनिफ्राय जोङो बे अनसुंथाइखौ मोननो हादों आरो जोङो बे अनसुंथाइ हरनाय रांखौ जोङो बे जाथायखौ मोननो हादों। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय गासै भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दा जोङो दिनै कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनि थ्रुयै मोनसे भिडिअ लाबोनाय जादों। दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों बावैसो थांनाय मार्च दानावहाय नोंथांमोन। मार्च दाननि 28 मोनाबिलि समावहाय सासे जोंनि बर' हिन्जावसा गावनि जिउखौनो माने गाव थाग्रा रुमावहाय दुरुं आलायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों आरोखि नोंथांमोन। दा बेनि सायावहाय जोङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो डिटेलै खोन्थाहरनो सानदों। दा बे जाथाया जादोंमोन एलेंका पुलिस स्टेशननि सिङावहाय, बेंगलरावनो गोलैयो नोंथांमोन। दा बे जाथाय जाग्रा एबा सुइसाइड जानाय आइजोनि मुंखौ आं खोन्थाहरनि, हिन्जावसानिखौ आरोखि नोंथांमोन। बे हिन्जावसानि मुङा मिस अनजालि दैमारि, 22 बोसोर बैसोनिमोन। बिफानि मुङा केयर अफ रबिसन दैमारि, बेनिफ्राय गामिया जाहैबाय खालबारि फसा शास्त्रापारा, डिस्ट्रिक्ट उदालगुरिनि। दा जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' लाइमोनफोरा बेफोरबायदिनो गोबां जाथाय जानानै थाङो बाहेरा रायजोफोराव। दा बे जाथाय जानाय जाहोनाव बा बे जाथाय जानायावहाय न'खरनिफ्राय जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादसिम मदद बिहरनायलाय जोङो 29 मार्च खालि थांनानै एलेंका पुलिस स्टेशनाव गासिबो हाबाफारिखौ मावफुंनानै हस्पिटालनि पस्टमर्टम खालामनाय मानाय गासिबो जों हाबाफारिखौ मावफुंनानै 30 मार्च खालि जोङो फुंनि फ्लाइटजों गुवाहाटीसिम दैथायहरनाय जादों बिनि जोबथा देहाखौ। लोगोसे बे समावहाय माने न'आव बडिखौ दैथायहरनाय समाव गोबां थाखा फैसानि प्रब्लेम नुजाथिफैदोंमोन। बै समावहाय न'खरावबो थाखा फैसानि आंखाल आरो लोगोसे जोंनि आफादावबो थाखा फैसानि आंखाल जानायाव जोङो गोबां थाखा फैसाजों जुजिनांनाय, गोबां पुलिसफोरनि खामानि मावनायाव गोबां नारा नाथा जानाय बेफोरबायदि जाथायफोर नुजाथिफैदों। अब्लाबो जोङो साक्सेसफुलि बे हाबाफारिखौ मावफुंनो हादों नोंथांमोन। दा बे जाहोनावनो जोङो जोंनि आफादगिरि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनि आफादगिरि प्रेमजित औवारि बिथाङा आसामाव दंहैखायोमोन। दा बे समाव बिथाङा आसामाव दंहैखायलाय बिथाङा बिटिसि सरकारजों एसे रायलायनानै बिथाङा बै न'खरनो एसेब्लाबो अनसुंथाइ रायलायनानै बा बिख'नानै लाबोनो हानाय जादों बा न'खरनो हरनो हानाय जादों नोंथांमोन। दा बे अनसुंथाइखौ जोङो अशक दैमारि सारनि थ्रुयैहाय जोङो रायलायनानै बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी सारनिफ्राय जोङो बे अनसुंथाइखौ मोननो हादों आरो जोङो बे अनसुंथाइ हरनाय रांखौ जोङो बे जाथाय जानाय न'खरनि सुबुं एबा न'खरनो माने बिमानि एकाउन्टआवनो जोङो बे रांखौ ट्रेन्सफार खालामहरनाय जाबाय आरोखि रायजोफोर। दा एसेब्लाबो न'खरा अनसुंथाइ मोनदों, जों बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो रोजा रोजा साबायखर थाबाय बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी सारनिसिम, लोगोसे अशक दैमारि सारनिसिम। बिथाङा अशक दैमारि बिथाङा जुदि जोंखौ मदद होआमोनब्ला जोङो बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो हानाय नङामोन आरो बे अनसुंथाइखौबो जों बिथांमोननि न'खराव हरनो हानाय नङामोन। दा आरो लोगोसे जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों दा दिनै गोरिब न'खरखौ बेबायदि मदद होनो हानाया। दा मिजिंथियो जोङो बेफोरबायदिनो इयुन समफोरावहाय बिटिसि सरकारफोरनिफ्राय बा सोरबा गभर्नमेन्टनिफ्राय सोरबा लामा ससेफोराव बा बेफोरबायदि बाहेरा जायगायाव माबा मोनसे दुखुनांथाव जाथायफोर जाब्रबोब्ला बेबायदिनो अनसुंथाइ मोनबाय थागोनखौ जोङो मिजिंथिदों रायजोफोर। दा बेखौनो जोङो रायजोफोरनि गेजेरावहाय फोसावहरनानै दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों, थेंक इउ।